भैरबकुन्द'आव बड'लेण्ड मुंख्लं खाम्फा लुफुंगोन थावनियाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जोबथा मावफुं मेल जानानै थाङो। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानस' आफादगिरि पतेन्द्र बसुमतारीनि आफाद दैदेननायाव भैरबकुन्द'आव बड'लेण्ड मुंख्लं खाम्फा लुफुंगोन थावनियाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जोबथा मावफुं मेला मैया जोबनानै थांबाय। सनाय गुदि बर' थुनलाइ आफाद, नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफाद, उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफाद, आम्बागाव गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बाहेनि गामि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव उदालगुरि जिल्ला जोबथा मावफुं मेला मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। मेलनि गेजेरजों आफादनि माखासे थांखिफोरखौ आजावनायजों जिल्लानि खुंफुंनो लानाय जथुम्मानि सायाव खौरां बिबुंथि लोगोसे बान्था मोननो हानाय सुबुंफोरखौ खौरांनि गेजेरजों फोरमायो। जानो गोनां उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौबो फैगौ 2026 मायथाइनि जानुवारि दाननि 2 आरो 3 खालाराव हरिसिङा मान्टिगिरियाव खुंफुंगोनखौ खौरांनि गेजेरजों आफादनिफ्राय रोखा मोनथिहोयो। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दिनै मावफुं मेल खुंदोंमोन, जाफुंलांबाय। जोंनि नैबे भैरबकुन्द थावनियाव मोनबा प्राइमारिया जोंखौ बानजायदों। बे बिथांमोनानो जाहैबाय सनाय गामि प्राइमारि, सनायगाव प्राइमारि, नोलोबारि प्राइमारि, उदालगुरि, अम्बागाव आरो बाहेनि गामि गुदि बर' थुनलाइ आफाद। बिथांमोनहा जोंखौ बानजायदों दिनै आरो बयबो प्राइमारिया बाहागो लाफैदों। उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव 18टा बर' थुनलाइ आफाद दं। दा बेवहाय गोख्रोङै बाहागो लाफैनानै फैबाय थानाय जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानुवारि दाननि 2 आरो 3 बे जानो गोनां हरिसिंगा मान्टिगिरि गामियाव 57थि बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्मानि जोङो गोबां सावरायबाय। बेहाय गोख्रों बाहागो लालायनायनि आरो जोङो सावरायलायनानै थांखि नाजावबाय। प्राइमारिफोरनिफ्रायबो थांखि नाजावबाय आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि फैबाय थानाय जानुवारि दाननिनो 9, 10, 11 बिजनि बरलावगाव थेंफाख्रि फोथाराव गाजा गोमजायै 65थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि जथुमगोन। बेवहायबो जों गोख्रोङै बाहागो लाहैलायगोननि आरो थांखि दैथायगोननि जोङो दिनै गोबां सावरायबाय। आरो दिनै जोङो जोंनि माहारिनिनो राव, हारिमु, थुनलाइ, बर' बिजों फोथांनायनि जोंनि फरायसालिफोरखौ फोथांनायनि जों गोबां सावरायदों, थांखि लादों। जोङो दिनै गमामायैनो जोंनि जोबथा मावफुं मेलाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां नेहाथारि फिथोरगोरा खुंग्रा दैमारिनि जि एनुवेल रिपर्ट अर्थात बिथांनि बोसोरारि लिरथुम बिलाइ बेखौ फरायथिनानै होदों। जोङो गोबां सावरायलायनानै जोङो गनायथि होलायदों। आसा खालामदों जोंनि दिनैनि बे फैबाय थानाय दिनैनि सावरायमेलनि गेजेरजों फैबाय थानाय 57थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि जिल्लानि बेवहाय बयबो जोंनि उदालगुरि जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा, माहारि मोजां मोनग्रा, बर' राव, थुनलाइ, हारिमु, बर' बिजों मोजां मोनग्रा बयबो लैहोर लैहोर बाहागो लाहैगोन हरिसिंगा मान्टिगिरियाव। आरो गोबां जोंनि जिल्लानिनो साफ्रोमबो रायजोफ्रा फिन जोंनि मिरुनि जथुम्मा 65थि बोसोरारि जथुम्मा बेहायबो बाहागो लाहैगोन। दा दिनैनि जोंनि बे जोबथा मावफुं मेलनि गेजेरजों जोङो जिल्लानि माखासे बान्था जोङो फोसावदों। दा बेवहाय जोंहा मानगोनां हरिसिंगानिनोमोन बै समाव बर'नि मुंदांखा मंगल चन्दि ब्रह्म फोथायफुनजि अर्थात मंगल चन्दि ब्रह्म बान्था। दा बे बान्थाखौ मोननो हादों रौतानिनो सासे गेदेमाजो मुस्रिमा जयश्री बसुमतारी। बिथाङा बे बान्थाखौ मोननो हादों आरो बिथांनि लावखार गथ'नि देंखो खुदिया सल'मा, बे सल'मानि लिरनायनिफ्रायनो बिथाङा बान्थाखौ मोननो हादों। बे बान्थाखौ 5,000 बेजों बरायजागोन। आरो फरायसा थुलुंगा बान्था दङ जोंहा मोनथाम, जेराव
बर' बिजों दा बर' बिजोङाव मोननो हादों थरायना राबिता ब्रह्म बिथाङा मोननो हादों 98% मोनदों बिथाङा आरो बिथांजों लोगोसे जोंहा मुस्रि कुमारसा बसुमतारी बिगियान आयदायाव मोनदों बिथाङा 90% मोनदों आरो मुस्रि रबिराम मोसाहारि सानखान्थि आयदायाव मोननो हादों बिथाङा 83 जौखोन्दो बाहागोजों बान्था मोननो हादों दा जों बेखिनिखौ दिनै फोसावदों मिथिहोदों आरो बिथांमोनखौ जोङो जोंनि फैबाय थानाय 3 जानुवारि खालि जोङो गेवलां मेलनि गेजेरजों बे बान्थाखौ जोङो गथायगोन बिथांमोनखौ जों हांख्रायदों फैबाय थानाय 57थि बोसोरारि जथुमानि जि थान्दै जथुम थान्दै मेल जौगोन जोंहा 2 खालार खालि हरिसिंगा मान्थिगिरियाव बेवहाय साराय माने 350सो जोंहा थान्दै सोद्रोमा बाहागो लागोन गोख्रोङै जों बेखौ मिजिंथिदों दा बेवहाय जोङो गोबां थांखि दं जोंहा एजेन्डा माखासे मानि दङ बेखौ जोङो गोख्रोङै सावरायलायनानै जोङो थांखि नाजावगोन आरो बे थांखिफ्रा जाहैगोन मेइनलि जोंनि बर' राव हारिमु थुनलाइ जोंनि बर' बिजों फरायसालिफोरखौ थांखांफिननाय एबा फोथांनानै लाखिनाय फेहेरनाय बेफोरनि सायाव जोंहा गोबां थांखि नाजावगोन आरो जोंनि जाथिनि संकट दा समस्या फैदों बे 6 जनगोष्ठीखौ लानानै 6टा माने एसटि बानायनो थांनाय जोंनि थाखानाय 14टा एसटिजों जाबा 6टा माने जनगोष्ठीखौ आरोबाव सरजाबबानो नागिरदों जों जाबसिनानै होनो नागिरदों प्राय 250 कौटि सुबुं जों बिथांमोननिहैबो जोङो गोबां सावरायगोन आरो बेयावनो जोङो थांखि लानानै जोङो मिरुनिसिम जोङो थांखि दैथायहरगोन बेफोरखौ जोङो सावरायखाबाय दिनैनि बे जोबथा जोंनि मावफुं मेलनि गेजेरजों बेखिनिखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय